जोंनिया स्पष्ट जे जायफोर हारिफ्रा आथिखालाव मोनद' हारि बिथांमोना ट्राइबेल एसटि प्लेन बिनाय जादों जों दुलाराय बर' फरायसाफोरनो जों स्पष्ट बुंदों जाय हारिफ्रा ट्राइबेल मोननांगौनि जेबो क्राइटेरिया गैया बिथांमोनखौ जुदि सरकारा जोर जबस्ति जुदि होनो नागिरोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि हेंथायै जों अरायबो जों गसंथागोन जों बिनि थाखायनो जोंनि जि सिसिटुआ दङ सिसिटुआया फैगौ 10 नभेम्बराव सनापुरनि गेलेग्रा फोथाराव मोनसे 1 लाखनि सुबुं गोमा लादों बेवहायबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा सिसिटुआनि मोनसे जोङो बाहागो हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव प्राय 20,000 20,000 जों बर'फ्रा बेवहाय बाहागो लागोन आरो आसाम सरकारा बावैसो जे 6टा जनगोष्ठीनो ट्राइबेल एसटि होनो नागिरदों बिनि थाखाय जोङो हेंथा होगोन जेब्लासिम सरकारा जोंनि दाबि गनायना लाया दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे 6टा जनगोष्ठी दङ एसटि दङ बिथांमोनजों जयै जोङो जाय हारिफोरखौ जौगानाय हारि जायफोरनि सुबुं अनजिमाया बारा जायफोरा जौगानाय हारि सुबुं अनजिमाया बारा आरो बिथांमोना एसटिखौ बिब्लानो मोना बे मोनसे क्राइटेरिया दङ ओंखायनो संबिजिताव जि मोनसे क्राइटेरिया दङ बिनि एगेन्स्टआव जुदि सोरबा सरकारा थांखि लायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि हेंथायै जों अरायबो जोङो सोमावसारबाय लांबाय थागोन आरो जोंनि जायफोर उन्दै उन्दै खुदियाफोर दं फरायनायाव जाय जोङो दायो जोंनि फरायसाफोरा कलेजफोराव फरायनो खाबु मोनो साख्रिफोर खाबु मोनो नाथाय बे जा 6टा जनगोष्ठी जाय जनगोष्ठीया सुबुं अनजिमा बारा बिथांमोननि इक'नमिक कन्डिशनाबो जोंनिख्रुइ साबसिन लिटारेसि रेटआबो साबसिन बैबायदि गिदिर हारिया जुदि जों बे फिसा फिसा हारिखौ जुदि फैनानै मन'ग्लावोबा जोङो बे आसामनिफ्राय जों गोमालांगोन आरो जोंनि हारियाबो मोनसे समाव गोमालांगोन ओंखायनो जों बयबो रायजो राजाखौ बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि 6टा जनगोष्ठीनो जि एसटि होनो नागिरदों बेनि हेंथायै जे गसंथादों बेवहाय बयखौबो बाहागो लानो थाखाय आं खावलायहरबाय जि नैबे 10 नभेम्बराव जानो गोनां सिसिटुआनि बानजायनायाव जि सुबुं गौमा बे हाबाफारियाव मोन 14 ट्राइबेल हारियानो बाहागो लानायनि मोनसे बाथ्रा गोसारबाय थादों नाथाय बर'निनो माखासे राजखान्थियारि हान्जाफोरा बादा होलायनाय मोनसे बाथ्राया सरसा सोलिबाय दं जोबोद दुखुनांथावना जोंबो नुदों प्रेस मिडियाफोराव जों नुदों माखासे राजखान्थि हान्जाफ्रा गावनि स्वार्थनि थाखाय गावनि गादिनि थाखाय हारिनि हेंथायैनो खोथा बुंनाय बाथ्राखौ जों नुदों नाथाय जोंनिया स्पष्ट सोर राजखान्थि हान्जाया मा बुंदों मा बुङाखै जों बिदि खोथा गैया जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे फरायसा आफाद जोंनिया थांखि जाहैबाय बर' हारिया बे बुहुमाव आसामाव मोनसे जौगा हारि महरै जों थांना थानांगौ आरो बिनि थाखाय सरकारा जोंनो जि मोनसे सुबिदा होदों जोंखौ दावगानायनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव जोंखौ रांखान्थि बिथिङाव समाजारि बिथिङाव बेनि थाखाय जोङो जेब्लासिम बर' हारिया जों जौगाया बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया हारियाव नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों अरायबो थियारि आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे बयबो रायजो राजा नोंथांमोना गावनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जोंहा बिख'नायनि सम बे समावनो जों बयबो दोलो दोलो फैनानै 10 थारिखआव जि 14टा जनगोष्ठीया 6टा जनगोष्ठीनि एसटि होनायनि हेंथायै जि मोनसे सुबुं गोमा लादों बेयाव बयखौबो लैहोर फैनानै बाहागो लानो थाखाय आं खावलायहरबाय गोजोन्थों नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय
790888794 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।